Mela naik berapa nih? Mela naik berapa mas? Gimana mela nih? Wow. Baju nggak gaya ada naik nih lo. Naik nih lo. Hah? Naik nih lo. Giting bay. Woi, kok lagi gini nama tuh ya? Hah? Ini ulta gini ini. Ila. Jangan marah ila. Lalu per, anda mau buat kubur hang ni kerana video boleh buat. Dari thang lagi tu ni Kali Puja ni Kali Puja ni, bah Diwali ni mela jaga sini. Dah berkono mela ni thang lagi ada. Ani lagu pergi kat sini, lagu pergi thang lagi tu. Ada di sini pun abli ni mela ni nak pencet. Dah thang kat sini, thang ni. Kalau orang pergi ni lagu. Thangcina, thangcer, dari nak punya kese, muna beli ni mela pergi, nak punya, thangcer dong bos sana sih, macam tu cuma lagu mana thangci, kerja baik, sana habis tuman, le, tu, bawa kan kau, bawa kan ni macam tu, jaga kan lusa aku, ini, thang pun doh, thang pun ni. Thangcer direct melasim. Mana ni Kali Puja ni ji muzang ni pas ada yang di Papua ini. Sampai mela ni thangnya besto. Pernah gila sih kan? Ada yang pernah mana tu? Bagaimana? Thangcer sih dah melasim. Dah melao. Kayaknya ramah baju jangan mela ramah baju. Thangcer sih loh. Batasin apa ni? Kali ini Diwali ni safa saja juga nih. Light jengke za Diwali nalai Diwali pura batasi pur. Ikia juri station nih. Bane fui jeng dah Hira Juli mufai. Ke Hira Juli ini besok ke. Bayar dareng left side nya hablang nara jeng. Enak sih nih ya. Dari thangbai Hira Juli town. Ajeng dah bijeng haber nih. Ini thang kena dah. Lu mufai nih. Mela sana aja kau nih. Oh, nih thang mana? Mana? Tu. Lu pun mela yang nih. Mufai nih mela. Mufai. Saya kau nih. Yo kari Kristen orang berada nih juga mela saya kau nih. Ini yo dong ada. Kari yo dong sih ada. Mana? Saya. Tidak benar. Tidak Zubinda ni. Cing mela biar hak bunda iro jeng kari kedan lagi nih. Nih jeng nasi bum mufai nih. Partner pura. Bagan opsi ni bagan gejer ekdom. Kari dunia ni karu macam kan? Sudah sudah ke ya? Kira apil alai be. Mana ni piding ah? Mana ni piding? Yoga kerja. Ini mati le kari selek ra. Gak kena kero, na. Benar ni je kya khona mari na bukan khona mari. Diwali ni mela je mela ada yo. Dah, habis ni dah ya. Jangan dokan ni berani, jangan side ni juga. Nih, cing ni ada jangan post dong, cing ada saya kan cuma tujuh belas tu. Nih. Wah, ini cing ba. Hotel ada. Dah thang ni belum jalan sini ada lagi. Mbak kela perlu cing. Bina, lama onka. Dokan ini dengan sini nih, ya, beri, domai dokan ah, apa disildeng? Kisir bang. Muya, deni sepas na, namu yang pai, malam apa jaga? Mana muyan bisa bay? Muyan bisa bay. Undua mana? Foto mana? Kamu urut. Ada Honda musik ya. Dah, boiler daw, nukel daw, baris nak kelar dong cing. Cing, ni ada mana dengar istri. Berai kero dah itu saya tahu ni saya restoran saya. Mela salih haber jeng dah ni jeng. Baik mundur apa? Ibinda mundur ini. Ibinda bro. Mundur ada iyo na. Baik ni iyo ni film dah kena riak. Dah iyo. Kita sudah kena, noita sudah kena. Ini bos logan dah kadang projek ni, logan dan mesin lap tu aku ni, yang ni main dah kena dah film. Baik ni mundur apa orang ada.
कालि मन्दिर बियो फुजाया गाजारनि माथो जायगाया मोजाङानो फार्स्ट टाइम फैदों दिनै बेयाव फार्स्ट टाइम आंबो कालि मन्दिरा बेनो आरो बेयाव हाबनोसै दा दिनै ग्लास दखान हा मा लानो ग्लास लागोन नै इथिं मेलाया बिजों आरो नै मिना बाजारा बिजों दं नै आनन्द मेला इथिं नै बिसोरो गिलास लानो नागिरदों गिलास मा बेलाय काप नामा लोगोफोर बिथिं फैयै फैयै इउनिक मोनसे बुस्थु नुदों नै बेयाव नै खेल होगासिनो नै बेनि आरो नै 20 टाकानि बटनो माने 20 टाकायाव 20टा नाम्बार दङ बेयाव मा 20 टाका होनानै मा नाम्बार मोनो बेखौ नांबाथाय नै बेखौ लानो हागोन आरो नै मा लायो दाउदै लायो दालि लायो थाव लायो ना आटा लायो ना नै ओमफ्राय बे मा आसार दिब्बा इयो 240 20 टाकायाव मोनगोन आरो बेखौ ओमफ्राय नैयाव 20टा नाम्बार दं नै इदे नैबे फरचुन थाव दं नै फरचुन लिटार दं ओमफ्राय नैबे दाउदै प्लेट दं नै दाउदै प्लेट मोनसे मोनगोन 20 टाकायाव मोनगोन आरो नैबे दालि सेरसे दालि किमान আছে ইয়াৰ दालि 1 কেজি 2 কেজি दालि 2 কেজি আছে ও দুটা মানে দুটা দিব আৰু না দেলে হলে কোৱালাই নङो কোৱালাই नों होलाय नों होलाय 8 बरिया এই नया ब्लेक होबाय 7 8 10 नया ब्लेक थांबाय 11 10 টাকা দুটা নাই আমার তাত 17 बा जाया बेयाव डेन्जारलै जों दा नै जों गेटजों हाबसिन आरो माने आनन्द मेला आनन्द मेला आनन्द आनन्द मेला नै याव मानसि आरो जों दा नै गासिबो एसे मेलायाव हाबना नायनोसै नैसो साबिनि कि माबा थागोन आरो बेयाव नै हाबफैबाय जों दायो मेलायानो आरो नोंबो गाखोना नायनो नामा इयाव एर'प्लेनाव बेयाव हेलिकप्टार दं बिथिं खेला बायदिसिना दं आरो मेला नायग्राफोरा नै मेला नायग्राफोरा मानसिखौ नायगासिनो दं आरो मेलायानो ओमफ्राय जोंहा गैया आरो नायथिंनायल' ओमफ्राय नै बेयाव नै गारि दं ओमफ्राय बैयाव बाइक सालायगासिनो बाइकनि जागासिनो बैयाव माने सोरखिनो गाखोगोन नामा गाखोगोन हा ओइ गाखोगोन नामा गाखो आदा अबे आइ बे ओमफ्राय बैयाव गारि ओइ बे ट्रेन दीपावलीनि मेला इयो मेलाया इयाव गारि गाखोनाय हा जेबो मोनादां ओमफ्राय जोंहा बेयाव गाखोनो हाया माने मालाय जि आराम गाखोदों नै गाखोग्राफोरा गाखोलाय नोङो ओमफ्राय दांखानाय नङा नै ट्रेन सालु जाबाय बिथिं नै कारेन्टआ बैयाव उनावसो दङ ना कारेन्ट नामा कारेन्टनि नैथिं नै ट्रेना नै बा ओरै जोंलायलायनो ना अरा जोंलायनांगौ नै फैबाय ओइ बादावलायदों नै नों गाखोगोन सिगोन नै फिलिनायखौ नायनो र' जों खनसे माबायदि मालाय गाखोनायखौ नायनो जोंथ' गाखोनो हाखायानोसै माबायदि गिदिङो नायनो र' नै गिदिंहांबाय नै गिदिंबाय ओइ खर' गिदिङो ना माथो ने हा ओइ उल्टा उल्टि गिदिङो नै फालिया नांफालांबाय लामा जाबाय दा अबे
लाखिबाय गोसोआवसो ना मेना देनजारलै नै थायो जों गेटजों ओंखारफिनबाय आरो दा ओंखारनानै फैलाय दसे बेरायबावनोसै आरो ओंखारबोबाय आरो बेनिफ्राय माबोरै मोनखो बेयाव हाबबोना मोजां दा मानसियाथ' जाबाय जोंथ' गाखोनो हाखायानो होमबा जों हायालै बिदियाव गाखोनो नमस्कार जायो जों बिदियाव देनजारथार नै र' दसे बेरायबावनोसै आरो देनजार मानसि जाबाय नै जायगाया जायगा गैलायै जाबाय नै खुसुलाय बयलार खेल दाउ खेल ओमफ्राय जोंहा नै हांसो मासे मोनबाय आरो नै हांसोआ हांसो ओंखारबोबाय नै बेयाव पक'रि जानोसै मा जागोन पक'रि पक'रि लाबो पक'रि Kana 30 টাকা নি হ্যাঁ 40 নিলাম 40 টাকা নি जोंबो दायो जों ओंखारबाय नै गयफोर जाबाय खाथा लोंबाय दा ओंखारबाय दा थांसिगोन आरो जों न'आव मानसिफ्रा दाबो नै जोबाखै खिन्थु दाथ' बिराद मानसि जादों जों दा ओंखारलांसै आरो दा थांसै नै हनै गोजौआव नै माबायदि मानसि जाना दं नै जों थांसै आरो दा मोना हरबो जाबाय एसे ओंखारबाय आरो दा नै ओरैयाव गारि लानोसै गारि लानानै ओंखारलांसै आरो दायो गारि लानोसै दा नै गारि लाबाय ओंखारलांसै आरो दायो नै जोंबो ओंखारसै आरो नै हमगाखोन दै 네, 가만히 가리요. 다요 당시 하러 너 전전제 그분 다요 네 좀 너 당시 가랑시 아무도 비디오 거 비키는 전전제 하러 바이